खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आंनि फिन इउटुब चेनेलाव बरायफिननाय जाबाय। थ' लोगोफोर, बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया। थ' अब्लाबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ शेयार खालामनो होननानै दिनै आं नोंथांमोनजों नुजाथिफैबाय आरोना। थ' लोगोफोर, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुना लादो, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना सिगांग्रो नुनो मोननायनि। थ' आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो, जाहाथे भिडिअखौ मोजां मोनोबा कमेन्ट, लाइक खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जागोन लाइमोन सिख्लाफोरनि गाननाय जोमनायनि बागै नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामनो सानदों। थ' जोंहा सिख्लाफोरा, सिख्लाफोरल' नङा, गोबां हाबा जानाय, गथ' सानै साथामसो थानाय बर' आइजोफ्राबो माने गोबां ससियेल मिडियाफ्राव माने गाननाय जोमनाया बारानिफ्राय बारा जानो हमदों। खायसे ससियेल मिडियाल' नङा, गामि एरियायाव थानानैबो बिथांमोना गाननाय जोमनायफ्रा आब्रुथि गैयि, माने गावनि ड्रेस, हारिमु ड्रेस थाखानानै गुबुन हारिनि ड्रेस गाननायनि सायाव आङो बिथांमोननि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन। खिन्थु जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा। बुजिया सोमजिया कमेन्ट बायदिसिनाबो खालामनो साननाङा, खालामनो नाङा। मानो होनबा आंनि बुंनायफ्राव माबाफोर मिस्टेक जायोब्ला आं सिगाङावनो निमाहा बिबाय, बा गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाबाय गासैनिसिमबो, बर' रायजो राजानिसिम। थ' लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नङा होमबा? जाय लाइमोनफोरा बा सिख्लाफ्रा दै, जाय सिख्लाफोरा दानि जुगाव गोबां सिख्लाफोरानो गोजान गोजान कम्पानिफोराव, गोजान गोजान जायगा बिदेशफोराव खामानि मावनानै थाफैनाय, दा बिथांमोना गुवाहाटी बायदिसिना बा बेंगलर, माबा माबि, तामिलनाडु, अनेकथा जायगायावनो बिथांमोना खामानि मावनानै दं। बिथांमोना सोरबाया मोजां गावनि गाननाय जोमनाया मोजाङैनो गानदों, खायसेया जाबाय नायथाव जायै गाननाय जोमनाय, माने गावखौनो गाव माने समायना खालामनो थांनायाव गावनो माने गोबां खैसाराव गोलैनो थांगासिनो दं आरोखि, माने खैफोदाव। थ' लोगोफोर, बे खार'ना जाहैबाय गावखौ समायहोनायाव, गावखौ समायहोनो नागिरनायावनो गावनि लाइफआव माने हाखराव गाब्र'नाय जानानै फैदों। बेनिखायनो गोबाङानो गावनि माबाखौ साना, इयुनखौ साना। जाय मानसिया सानो बिथांमोना बुजियो, जाय साना बिथांमोना बुजिया। दा दिनैनि गेजेराव मा जानो थांगासिनो दं? गुबुन हारिफोरा जोंनि बर' आइजो लाइमोन सिख्लाफोरखौ गोबाङानो नोजोर होयो, बा हाबा जाखानाय हिनजावफोरखौबाबो गोबां नोजोर होयो गाज्रि नोजोरजों। नाथाय बिनि बागैबो बिथांमोना बुजिया। दिनैसिम गोबाङानो मिथिगौ, दिनै लाइमोन सिख्लाफोरा मानि थाखाय गुबुन हारिनि, गुबुन जाथिनि आखायाव मानो जिउ गारबाय थानांगौ जानो? दा बिथांमोना बुजिसेयावबो माने गोरोन्थिखौ मावबाय थायो। थ' गावनि सोलेरखौ बा बिखाखौ दिन्थिनानै ड्रेसफोरखौ गानोबा गोबाङानो गाज्रि नोजोरजों नायो आरो बिथाङा मा खालामो? बिथांखौ फल' खालामो। मारै होनबा बिथाङा जेरै फानजारियाव बोरै फोनांनो हागोन, बेखौ बोरै आंनि फानाव फोनांनो हागोन, बेखौ नायनानै माने जेखौ सानानै दोनबाय थायो। सासे फलाना जेखौ साथेनानै दोनबाय थायो। बे जेयाव जेब्ला नोंथाङा नांगोन, अब्ला नोंथाङा खैसार, माने नोंथाङा माने बेनिफ्राय, जेनिफ्राय माने माब्लाबाबो बारग'नाय नङा आरो। मानो होनबा नोंखौ बोखांग्रा रावबो गैया जागोन। बे समाव नोंहा हेल्प नागिरबाबो रावबो गैया जाहैगोन आरो। बेनिखायनो गावनि गाननाय जोमनायखौ, गावनि हारिनि मोजां ड्रेस दंखायो हिसाबै बेफोरखौ गाननांगौ। टाउन सहराव थादों, थिगानो, गुबुन हारिनि ड्रेस गानदों, थिगानो, खिन्थु फुल मोजां मोजां ड्रेस दं, नङा होमबा? सुइजारफोरा एथ' मोजां मोजां दङ, गाननाय जोमनाय मोजां मोजां जि दङ, नङा होमबा? फुल ड्रेस बेफोरखौ गाननानै बेरायनांगौ। दा सोरबा बायदिया गावनि सोलेरखौ दिन्थिनानै माने गावनि महरखौ समाय होनो नाजानायावनो गोबां माने फानजारि बा फान खैसार अनेकथा, नङा होमबा, बेबायदियाव माने गाब्र'यो। बेनिखायनो आङो खावलायो, जाहाथे गोजान गोजान कम्पानिफोराव खामानि मावनो थानायल' नङा, जोंनि गामि एरियायाव थानाय माखासे आइजो बिथांमोनाबो माने बेफोरबायदि जानो थांगासिनो दं। बेनिखायनो गोबाङानो माने बिथांमोनखौ फल' खालामै खालामै माने फान्दोआव फोनांनानै बिथांमोनखौ हाखर गाब्र'होयो आरोना। थ' माब्रै जायो होनबा दिनैनि जुगा मबाइलनि जुग जाबाय, मबाइलनि जुग, इन्टारनेट जुग। बेयाव मा जाहैबाय, सोरबाया भिडिअ बानायो, बायदिसिना अनेकथा खालामो, नङा होमबा? दा बिनि बागै बिथांमोना नायबाय, फल' खालामबाय, बिथांखौ बबेयाव लोगो मोनगोन, बोरै खालामबा बोरै मा जागोन, बिथांनि नाम्बारखौ बोरै मोनगोन, बेफोरबायदि माने गोबाङानो सुलाद लायो। बे सुलाद लानायनि गेजेरजोंनो बिथांमोना बिथांखौ माने मा खालामो होनबा गावनि फानजारियाव बा जेयाव फोनांनो नाजायै नाजायै जेब्ला फोनांनो हागोन, अब्ला बिथांनि खामानिया साक्सेस जागोन। दिनै गोबाङानो रं नाम्बारजों खारदों। आजिखालिथ' रं नाम्बार होनबा गोरोन्थिसो जाबावगोन, मानो होनबा राइट नाम्बार जानानैनो गोबाङानो खारगासिनो दं, खारगासिनो दं। दिनै सोरबा सोरनिबा थाखाय नाम मोनबोदों, माने बदनाम। सोरबाया लाना थांबाय सोरनिबा हिनजावखौ, सोरबाया गुबुन कम्पानियाव दं बिथांमोना, सोरबाया मिथिया। दा बिथांनि सायाव सोरबाया बुंबाय, बेफोरबायदि माने गोबां रेकर्ड दङ आरो। थिग बिदिबो जायो। माने बेफोर बाथ्राया माने ससियेल मिडियाआव फैयाखै आरो ना। अब्लाबो माने सोंथि हरनाय जायोदि नोंथाङा सोरनिबा हिनजावखौ, उमुगनि हिनजावखौ लांदों नामा? थिग बेफोरबायदि माने। सोंनाय फिननाया सिं सिं सोलियो आरो नाथाय सन्देह खालामनाय जायो। थिग बिदि सोरबाया आजिखालि गोबाङानो बिदि खारलाय मालाय, सोरबा सोरनिबा नाम्बारजों सोरजोंबा रायलायदोंबानो बिथांखौ सन्देह खालामनायबो जायो। बेनिखायनो साननो गोनां। थ' गाव गावनो मोजाङै थानाया मोजां। मानो होनबा हिनजावफ्रा बांसिनानो गोरोन्थि बा हौवाफ्राबो गोरोन्थि, अनेकथा गोरोन्थि मावो। थ' बिनि गेजेराव गावनि गोसोखौ हमथानांगोन। गोसोनि साननाय लुबैनाया मालाबाबो मानसिनाव जोबनो थाङा। बेखौ आं बारे बारे खावलायबोदों। थ' मालाबाबो मानसिया लुबैनायाव साक्सेस जानो हाया। लुबैनाया मालाबाबो थैजासिम जोबनो गैया होनना बुंखादों। थ' बिनिखायनो लुबैनायखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय माने गोबां नाजानायावबाबो नोंथाङा माने फेल जाखागोन आरो। बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव। थ' बिनि बागै आङो दिनै भिडिअखौ लाबोनाय जाबाय। माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जै बर' हारिनि।